Lo? Oh. Ang mahal na ikaw mabakala sabne. Oh, बेखौनोथ' आङो र' साराय सारिथायाव होनदों दा सारे सारिथा बे नेना हाया आङो खोमाय नोङो हाबा अबावथ' मोनना हरनांगौ आंलाय होनबालाय नों उफेरा उनाव नों खोसागोयो एखर बिना खालामना नोङो आयु नोंनि नांगौआवहाय हरगोन नों बिहरबाय जे फन नोंनि मालाबा नोंनि बुरियानि मा मोनसे जाबाथाय एबार जेबा नों हराव थावा थागोन नामा आङो आयु बेयो माबा मोनसे खामानि जागोन बाल मानो होनब्ला आं क'क्राझारावसो फैदों दा आं सोरनाव मोननो था नोङो आंखौ बिखौ मा सोंदों मा आं गसाइगावनिसो मानसि क'क्राझार गसाइगावनि बाजार खिथा नोङो हाबा जेला नोङो आङो माबा बिदों गावसो सहाय बिदों आबौ होननानै मा केस नों मा गसाइगावनि मानि आबानि न'खर सिनाय नामा आङो गिलु बालुनो गिलु बालु नङा नोंखौ आं गिलु बालुखौ जेबो खालाया आङो खोनाबाय नोङो आं बिदि मानसिखौ बोरैबा मोनोहाय बिदि मानसि नङा नोंबो साख्रि मावलायलायनाया मानो बिबायदि एथ'ग्राम बिदि रागा रागा जानांगौ बेरे खालामनांगौलाय हे साख्रि मावनानै बे एकाउन्ट नाम्बारखौ आं रावनोबो होआखै नों नांगौ होनबाय नालाय दे आं हरनो हागोनदां होनबालाय हरदो नों नांथारगौबा इमारजेन्सि होनबाय नालाय नोङो नोङो इमारजेन्सि होनबाय नालाय दे होमबालाय हरदो हाबाब मानो लाजि फोनांनाय खोथा नामा बियो हे मा मा होनदों नोंनि बुरायखौ डिसमिस खालायनो नायबाय था नोङो खोनाबाय नोङो आंना बोराया मा मावदों आंनाबा बोराया मा मावदों मा मावदों नों जे आंखौ जेबो थगायदों आंबो नोंखौ बिदि खालायो नाङो आंखौ जेबो खालामदों बिराद दुखु मोनदों आङो बिदि खालामनो खोनाबाय नोङो गावनि आवाज गंसे फंबाय खोनाबाय नोङो आंखौ बिदि खालामा नोङो मानो बिदि खालामनो बुंनाय नोङो आब' जे जायगायाव आंबो नों बिब' होननानै मानिबाय दे आंबो मानिबाय नों आंहा ओरैबायदि आंहा न'खरावहाय एक्सिडेन्ट जादों गारि एक्सिडेन्ट फैसा नांथारगौ आंना सार्भार डाउन दे अके आङो बुंबाय दे होमबालाय नोंनि एकाउन्ट नाम्बारा हरदो नोंनि एकाउन्ट नाम्बारा हरदो जेखन आङो साख्रि मावा आंनि बोरायासो साख्रि मावो बोराया हरब्लासो आं हरनो हागोन ना नोंबो सासे साख्रि मावनानै माब्रै बेबायदि खोथाखौ होनो हाखो सानाखै नोङो आं बोराय सोंग्रोनि मा सानाखै नोङो फासआवनो नों इमारजेन्सि खोथा होनहरबाय नालाय एखमबा समाव डिउटि गैयाना बेहाबो एखमबा समावहाय बिहरबानो हरखायो मोनखायो आं डिउटि गैया खोमा नंदों नोंहा नों जुदि नांथारगौ होनबाय नालाय आं नोंनावहाय दे होमबालाय एकाउन्ट नाम्बारा हरनानै दोन दे हरबाय आंना खगाबो गैया आङो जेनेबा नोंनि खोथा होननायावसो आं दा होनबाय मानो होनबा नोंहा जुदि जाथारदों गाराया नोंहा जादों दे नों बिहरबाय आंनाव हेल्प दे बिब' होननानै दे आंबो मानिबाय हरदे एकाउन्टआ दाथ' आं साख्रि मावा नों सासे साख्रि मावनानै नोंबो मिथिगौ बोरायासो साख्रि मावदों बोराया हरबासो आं मोनजायोना नों मा खालामनो हानो आंथ' आं नोंजों खुनु आं माबा खालामाखै गाज्रि खोथाबो होनाखै जेबो होनाखै आङो नोंखौहाय आं नोंखौ जेबो गाज्रि खोथाबो होनाखै माबो होनाखै आं फंबाय होननानै मानिदों बास खोनाबाय बास नङा नोंखौ बास दरंगोन आंखौ नों एकाउन्ट बेंकआव लाजिफुना होदों आंनि फिसा फंबाय थैनांगौबा नों मा जादों नायो नोङो क'क्राझार ओनसोलाव थानो मोना नोङो जेरावबो थानो मोना नोङो खोनाबाय नोङो बेखौ नोङो साननानै नाय क'क्राझाराव थानो मोना आरो मानि मामा जाखो नोंसोरलाय क'क्राझाराव मानि मामा जाखो क'क्राझाराव सोंनानै नाय राजिबबो सिनाया सिनाया राजिब मामा मा जायगा नाराबारि नाराबारिनि ओमफ्राय मामा आब' फरमेलानि बिदानि फिसाला दं आंबो हरगासिनो नों हायो नायनि आङो खोनाबाय मानो होनब्ला आं बुजिखागौब्रा मानो होनब्ला नों हायो आं हायो नायगोन बेखौ आङो नों केस गेलेनो हायो आं गेलेया केस गेलेया आं दलदसो थागोन आं बेबायदि केस गेलेनाय माबा गेलेनायखौ आं माबाया आङो नोंसोरो मानसि गिदिरनि खोथा ओमफ्राय खिन्थु आं केस गेलेया आङो न'खरनि जाम्बि थरलि फिसा सानै दं फिसा सानैखौ फोरोंनो टारगेट दं
दा नोंसोरनो बुंहरदों जेनेबा दे हेल्प होलायनांगौ बर'जों बर' होनदों नों जेनेबा दे नोंहा नांगौ दे बिहरबाय दे आं बिहरबाय नोंनि एकाउन्ट नाम्बारखौ दे ओमफ्राय एकाउन्ट नाम्बार बिहरखांनानै जुदि आंनाव आखायाव फैसाया गैया दा बोरायनाव दङ बोरायासो साख्रि मावो नालाय एकाउन्टआथ' बेदि थाखायो नोंबो साख्रि मावनानै नोङो हिनजावनो होगोन नामा एकाउन्टखौ हो एकाउन्टखौ नों होगोन हो नों एकाउन्टखौ होगोन हिनजावनो नों हिनजावनो एकाउन्टखौ होगोन आरो दाबायदियावहाय हिनजावनो होगोन हो नों हिनजावनोबो एकाउन्टखौ होगोन आरो औ मा दानहरबाय गिनानै दानबाय साला आंहा ओरैबायदि प्रब्लेम जादों दे हेल' औ हो माबायावसो फैगोननो 4:30 आयु आं क'क्राझाराव रावखौबो सिनाया आं गसाइगावनिसो होनखाबाय आं क'क्राझाराव रावखौबो सिनाया मा जानो फन हरना नोङो गुमैनो नोंसोरनो फन हरना नोङो मा गोदावसो खोथागासिनो मानसि बुंलाय र' होमबालाय नों आब' फुरमिलानि जाथिबा आब' फुरमिलानाव बिहरनो हायोना मबाइला सुइस अफ होनना बुंगासिनो दंथ' आङो आब' फुरमिलाना सुइस अफ मबाइलानो फिसालाफोरनोलाय बिहामजोफोरनोलाय बिहामजोफोरा हाया दङ दा गावनि न'आवबो हाया दङ बिसोरो एसेबाव बिहरनो हायोना बेखौ गावनि आब'ना बुंदों नों मोनबानो जाबायथ' औब्रा आं हरनो हायोब्रा ओमफ्राय बिगुमैयानो हमाखै फनानो डिउटियावसो दङ इनो होनो होब्रा बे लोगो खालामनाय ओंखायनो डिउटियावसो मबाइला गालांदों र' दा 4:30 फैगोन होनना बुंदों मानो थाखाय मोगालांगोन बुंलाय मानो थगाय जाखो बुंलाय नै डिउटियाव बिसोरो मोनाथ' समायथे मानो मोना आं डिउटि मावा नामा आङो हाबा सोरबा सोंहरलाय नोङो डिउटि बिसोरनो डिउटिबा समायथे मबाइल लानो मोना सोर बुंदों आयु नंगौना नङा जाखोथाय सोर बुंदों नोंलाय माथो बे लोगोआहाय बुंहरदों डिउटियावसो थांदों होननानै दा 3:30 माबा 4:30 फैगोन होनना बुंदों दा खोन्थाना होगोन आं मा इमारजेन्सि नामबाय इमारजेन्सिया होमबा सासे फंबाय जानाय फैसा बिहरथ'बाय थादोंमोन माबादां होनना बुंबाय आं मासे फंबाय आयु हाबाब नोङो बिहरबाय ओइ आब' ओरैबायदि इमारजेन्सि जादों फैसा नांगौ होनना बुंहरबाय नोङो फैसा नांगौ होनना बुङाखै आङो हागोन नामा औ जायखिया हागोन नामा होनदों आरो नों हायाना एकाउन्ट बिहरनो आङो होमबालाय र' नोंगुमैनाव माबागोरनि एकाउन्ट नाम्बार नोंनाव बिहरबाय आं दा बुबाय थाबाय आङो हा मानो होनांगौ जाखो सोरनो नों नांगौ नालाय नों बिहरबाय जेखन दे होमबालाय एकाउन्ट नाम्बारा हरदो होनबाय आङो नोंगुमैनाव सोंहरसै ओमफ्राय आंनाव हरथोंसै आं नोंनो हरसै बेबायदि आरो दा हनै बोराया आंना डिउटियावसो थांदोंबा नोंगुमैया दाथ' आंनि आखायाव फैसा गैयाना मिथिया 10 मिनिट बिथोराव सुना हर होनना बुंदों आं खबर खालामनाङा आरो दा खर' जाबा आरो माबा जाहैगोन दा आरो दा फंबाय खोनाबाय नोङो औ ब्रा होमबा बेखौनोथ' बुंदों आङो मा होनो औ आं मा होनो बेखौ माबा खालायथाबनो औ बेखौनोथ' आङो र' 4:30 होनदों दा 4:30 नेनो हाया आङो खोनाबाय नोङो हाबा अबावथ' हरनांगौ आंलाय होनबालाय आयु नोंनि नांगौआवहाय हरगोन नों बिहरबाय जेखन आयु बेयो माबा मोनसे खामानि जागोन बाल मानो होनब्ला आं क'क्राझारावसो फैदों दा आं सोरनाव मोननो आं गसाइगावनिसो मानसि क'क्राझार हाबा जेला नोङो आङो माबा बिदों गावसोर सहाय बिदों आब' होननानै मा केस मा गसाइगावनि मानि आबानि न'खर सिनाय नामा आङो गिलु बालुनो
गिलबा नङा नोंखौ आं गिलबा दुगै जेबो खालाया आङो खोनाबाय नोङो बिदि मानसिखौ बोरैबा मोनोहाय बिदि मानसि नङा नोंबो साख्रि मावलायलायनाया माने बिबायदि इथुग्राम बिदि रागा रागा जानांगौ बेरे मार बेरे खालामनांगौलाय हे साख्रि मावनानै बे एकाउन्ट नाम्बारखौ आं रावनोबो होआखै नों नांगौ होनबाय नालाय दे आं हरनो हागोनदां होनबालाय हरदो नों नांथारगौबा इमारजेन्सि होनबाय नालाय नोङो इमारजेन्सि होनबाय नालाय दे होनबालाय हरदो हाबाब मानो लाजि फोनांनाय खोथा नामा बियो मा मा होनदों नोंनि बुरायखौ डिसमिस खालायनो नायबाय था नोङो खोनाबाय नोङो आंना बोराया मा मावदों आंनाबा बोराया मा मावदों मा मावदों नों जोंखौ जेबो थगायदों आंबो नोंखौ बिदि खालायो आङो आंखौ जेबो खालामनो बिराद दुखु मोनदों आङो बिदि खालामनो खोनाबाय नोङो गावनि आवाज गंसे फंबाय